डाइरेक्ट सानसुनि आदारखौसो नोंथांमोननि सिगाङाव हाजिरा आरोना नायदो दालि सालि जेबो सङाखै हां दिनैहाय एकदम बेनो आरोना आलु बाथोन दावदै रुनाय एसे सारायाव फिदिंदों आसार संख्रै बास सानसुनि आदार बेनो ओमफ्राय फिसाजोआ जागोन ना जाया खावसे दोनदों आरो नै थुमनानै लागासै खुलुमबाय सोनाफोर आंनो Jobanivlog tisna ntamgo friend ko sabar bawa soy mazio jo howanai moharlan sonabar damuga info blogsko fora jona channel mojabai hane mane interesting kamna chesta खालामोन आङो ओमफ्राय रिक्वेस्ट खालामोन सोरबाबो गोदान मावना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरो बाबा खानाया लाजाथारा नोंना आयौ सेल्समेन लावग्लिजोब्बाय सिनांसिगौसो सिननोसै र' स्कुल एसे सिगाङाव सिनदों गान मस मस्ति खालामखाना आं सिगाङाव साइड जा एसे बिमाया एसे भिडिअ बानायनो जालाथारा बिसोरजोंहाय आरो आंखौसो होनबावलायदों आरोना ओमफ्राय मालाबा लिपस्टिक गोसोम होनगोन नोङो मामि होननानै मिनिथावथावनो ओइ लालिफाराव थाबोनायमोन आरोना लिपस्टिकआ दाख्लै लाबोना फैबाय एसे फोनो होननाया बे वाटारप्रुफ लिपस्टिकफ्रा एसे फोनो होनबाबो जायाना बोरैबा जाया फोनो बिदि जायो ओमफ्राय गोसोबादि फुगारफिननोबो मोना ओंखायनो थाथ'बाय आरोना सोरनाबा एकदम दाग्लाग्लानो ओमफ्राय मिनिदोंसो हय हाजि गोबां दुखुनि खोथा नानि मालायनो आयो बावलाय दहाय फुङाव मा जायामोनलाय नोङो बेसे बुरजा अ होननाय बेसेबां बुरजा अ होननायमोनलाय बुरजा गोबादों आरोना फिसाजोआ एकदम बारा फुंद्राय नङामोन फुंनि साहा आलिजों थांनायमोन 8थासो जाबायमोन खोमा आरोना खिनो ओंखारबाय बियो ओमफ्राय खिनानैहाय सादों होनबाय आंहा सानदों मा मानसिया एसे साराय गुदुंबो दांबावदों बेखौसो सादों होनदों सानबाय आं ओरै हमथुमनानै माबाबाय थाबाय बे सादों होनबाय उनाव माइ खिथु सुनो लांबाय आङो ओमफ्राय उदैखौ हमथानानै सादों होनबाय सोंबाय आङो उदैयाबो साबायनो आरोना ओमफ्राय खिनानै लाबोखांबाय उनाव न' सिङाव एसे बामनानै लाबाय आङो सस' सासे गोबाबाय गोबानायाबो मा जेबोथ' गैया नालाय गाइखेरजों बिस्कुट सोमनानै जानायमोन बेखौनो गफिनदों आरोना मोनसेया गेस टेस्ट जादों खोमा ओमफ्राय आरो खिथाबावगोन दे आं मेख्ला बारिसो गाननानै दं मानसिया नगद खिथागोन बुंसि मोनो आरोना आङो सोरखौबा जोलैनि हांगार होननानैहाय ओंखायनो फोरमायनानै लाखानाय जाहैबाय देखायखानाय जाहैबाय आरो थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिन ब्लग्सआव थांनानै जों मा शेयार खालामलांनो हायो दासो एसे मोजां गेलेबाय आरोना ओमफ्राय ओंखामबो एसे जाबाय माखौ स्नेक्स फ्रेंक खालामनानै लाबोबाय बै आंनाव बिफा फैनायनि सिगाङावनो ओमफ्राय जा गियो फिसाजोआ ओमफ्राय बिदाया बिनानावनाव गारलाना होबाय पाप्पि गथ'आ ओइ समनि खोथा आरोना फुजा सिजोननि ओमफ्राय आङो रागाजों हास'ना होबाय आरोना जा गोरा ओमफ्राय लाजाया फिसौ बैथिं थाहैबाय ससिया बेयावनो दानि पाप्पिया हानबाय आरोना बे बिराद दुस्थ' ओमफ्राय दोनबाय आंहाबो फोल्ला फोथाबसे बादावलाय लांबाय बेखौ आङो बाव दोनदोंमोन आंथ' नैबे गेस टेंकियाव माने खानानै दोनदोंमोन आरोना प्लास्टिकआव मानो होनबा नानिया टेंकिखौ सम दांनो नागिरो नालाय ओमफ्राय बेखौ एसे टेंकिखौ बासायनो थाखाय आङो ओमफ्राय बे बुस्थुखौ दांनो हानाय नङा होननानै दोनदों आरो खानानै बाबा सोनानै दोनफैफिन आंबो एसे बोरैबा मोनो फिसाजोखौ मा सिगिनो नङाबा आगैया गेस टेंकियाव लागाव नागिरो मिथिबाय सोनानै दोनफैफिन बेयाव खानानै दोनो आं एसे नानि नों गियोना गिया बेखौ गियो लांगोन मा खानाया साननाबो लाजाला बावलि लायगोन नों पेन गानदोंना गानाखै पेना बोरो माखौ नों पेन गानदोंना गानाखै बोरो पेना गोदानखौ गानदों सना पेन गोदान दे सना दे ओमफ्राय आं नोंथांमोनजों बेबायदिसो आंनि संसार जानायनि गुन्द्रा मुन्द्राफोरखौसो नोंथांमोनजों शेयार खालामो बेयावबो मानो खायफा बायदिया गाज्रि कमेन्ट हरनो दासिमबो गाराथाय आं बुजिनानै मोना आरोना कमेन्टआबो ओरैबायदि गाज्रि माने आयौ लिपस्टिकआ एसे अभार जादोंहाय दा फुगानोसै र' ओरैबायदि गाज्रि माने जुनाफोर माने सोरबा नुबानो माने गोसोआव गाज्रि मोनखागोन आरोना माने आरो आं होनखाबाय आगोलावनो अबेबा भिडिअ आंना कमेन्टफोरखौ बुहुत भुज बिथाङाबो बेसा नायफैबाय थायो टाइम मोनबानो कमेन्टफोरखौ नायो गाज्रि कमेन्ट मोनदोंबा एखमबा बेसो आंनो खोन्थाहरग्रोयो आरोना सोरबा बिदि कमेन्ट हरनानै दोनदों नों बेखौ सिनायो नामा होननानै आरो लोगोफ्राबो एखमबा स्क्रिनशट मारलायनानै वाट्सएपाव हरो आंनो नै नोंना कमेन्टआ गोदाव सोराव फैनानै दंफैयो होननानै मालाबा आंबो नायख'नो मोनाना थ' मा रोखोमनि कमेन्ट हरदों ओइ भुज बिथां गैयि भिडिअआवनो आरोना आं बे दैलि ब्लग सोलाबाय थानायावनो
आरो नोंथांमोना गोबां आंखौ बुंखायो गाज्रि कमेन्टखौ इगनर खालाम गाज्रि कमेन्टखौ माथा मारिनो नाङा होननानैहाय माथा मारिखायाबो जेनेबा ओमफ्राय आरो सोरबा सोरबा बुङो जावनानैबो एसे रायनानैबो होइसे आब' होननानैहाय थ' एसे बोलो मोन्दों आङो खनसेल' होनानै थादोंबाबो अरजालामोन खनसेल' नङा खनथाम खनब्रैसो जाबाय आरोना बे टाइपनिनो माने बेना कमेन्ट आरोना कमेन्टआ ओरैबायदि सनाफोर बाजै आदाया नोंखौ बिदि स्टाइलाव होना होआ बा आदाया नोंखौ खनबेसे होयो माबा बेफोरबायदिसो कुइसन सोङो आरोना माने दा आङो बुंनो ना बुङा जादोंमोन मानो होनबा आङो गेदेर नायो उन्दै नायो ओरैनो आं फिसालाखौ स्कुलाव लायबाबो आन्टि आं नोंसिनि भिडिअखौ नायबाय थायो नोंसिनि भिडिअखौ बिराद मोजां मोनो आन्टि नों मोसानाय रिल्स होदोंना आरो बिराद उन्दैफ्रा माने दङ आरोना सानै साथामसो बिदि सोंग्रा आरो नायो बेस्राफोर थ' आङो गाज्रि भाषा गाज्रि सोदोब सोदेरनानै आं भिडिअखौ बानायनो बायो खिन्थु बादथारबाय आरोना आङो लगे लगे दानो लाजिनानै आरोना आङो माने बिदि कमेन्टखौनो बोरैबा लाजिनानै दानो आङो ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ होयोबा मोनफिनो नेक्स्ट भिडिअ होयोबानो मोनफिनो ओमफ्राय आं दानबाय थायो सिरियास टपिक रागा जोंनायखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाबो नायदो सासे गाहायाव आरो सासे गोजौआव खावब्ला सिब्ला फैनानै थाफैबाय थायो देख ओमफ्राय आङो स्क्रिनशट खालामनानै लाखिखादों मोननैसोखौ आं खालामाखै दानदों आङो ओमफ्राय मोननैसोखौ आङो स्क्रिनशट खालामनानै लाखिदों ओमफ्राय बे स्क्रिनशट खालामनानै लाखिनायखौ आं मार्क्स खालामनो खिन्थु आं रिकुवेस्ट खालामगोन आरोना प्लिज अन्नानै बेबायदि गाज्रि कमेन्टखौ होनो नाङा नों बाजै होनदोंबा आंखौ बाजै होननानैनो मोजाङै कमेन्टखौ लिरनो हायो गोबां बाजै होननानै मोजां कमेन्ट लिरग्राफोरबो दङ स' थेंक इउ स' माच नोंथांमोननिसिम ओमफ्राय आरो बिदि एकदम माने डार्टि माइन्डजों आंनाव कमेन्टखौ मारिनो नाङा आरोना आं जुदि भिडिअखौ डार्टि भिडिअ बानायदोंबा डार्टि आं भाषा बाहायदोंबा आंखौ डार्टि कमेन्ट हर खिन्थु आं बिदि नर्माल भिडिअ जादा जा लाइफस्टाइल शेयार खालामनायाव बा एसे मिनिहोनो नाजानायाव आंखौ आं जे सर्टफोर रायलायदों बिनि मिनिङा बे नङा जे नों डार्टि माइन्डजों आंनाव कमेन्ट खालामनांगौ नोंथांमोनखौ आं एसे मिनिहोनो होननानै एसे सेस्था खालामो बा फानि एसे बाथ्राफोरखौ आं सोदेरनानै होयो थ' सोरबाफोर मोजां मोननायफोरा मालाय मिनिलांफाबाय मोजां मोनलांफाबाय थ' सोरबाफोरा मोजां मोनैफोरा रायनानै गालांबाय थ' नांगौबा आंखौ रायनानैनो गालां मा फाल्थु ब्लग्स बा मा जायाफ्रा मा ब्लग्स आं मोजां मोना मा मोना बिदि होननानै रायनानै गालां आरोना बाराबा बिदिखौबो आं हजम खालामबावगोनसो प्लिज आं रिकुवेस्ट खालामगोन जेबोथ' आं खालामनो हाया मा खालामनो बाट आं रिकुवेस्ट खालामगोन आरोना दाख्लैफोर सोरखौबा आङो रिकुवेस्ट खालामनायाव होआखै आं गाज्रि कमेन्टखौ मोनफिनाखै गोदान बिदिनो कयेकजन मानसि मोनबाय थाखायो आरो आं कमेन्टआव मोनखादों हाजारजन नायोबा सासेसोआ गाज्रि कमेन्ट होलांखायो बाजै बा आब' होननानै होननाय नंमारगौ खिन्थु सासे मानसियानो जे माने नर्मालसा भिडिअखौबो बिदि गाज्रि माइन्ड लाबोनानै माने मोखाङाव नुबानो माने बिदि भिडिअ अन खालामबानो माने बिदि कुइसन फैयो नामा दिमागफोराव बैफोरबायदि मानसिना आंनि मोखाङावथ' माथो जेबो बिदि लिरनायानो गैथाराहाय गोदाव सोरावनो थ' बेफोरबायदि कमेन्ट हरदोंबा बैफोरबायदि एसे मैला टाइपनि भिडिअखौ नागिरनानै बेफोराव कमेन्ट गारना होयो आरोना मेला दङ बेफोरबायदि भिडिअ थ' बेफोराव थां दा आंनि बायदि डेलि ब्लग्सआव आंबो दा बुंसिगोनसो सोरबा बायदि नायाबा ओंखारलां होननानैहाय आं फार्स्टआव रिकुवेस्ट खालामोमोन मोजां मोनाखैबाबो नायलां मालाबा नोंनि मोजां मोननाय भिडिअ आं होफ्रांनोबो हागौ होननानैहाय थ' दा बेफोरबायदि डार्टि माइन्डनि मानसिखौ आङो ओंखारलां होनगोन आरोना नायनो नाङा आंनाव कमेन्टबो हरनो नाङा आरोना एकदम आंथ' लोगो दानो बोरै दोननो एकदम गेसाव मोनामफुंजोबो बेफोरबायदि कमेन्ट मोजां कमेन्टनि गेजेराव बिदि गाज्रि कमेन्ट थायोबाबो मोनामफुंनाय मोनो आङो आरोना होलांनो नाङा रावनियावबो बेफोरबायदि डेलि ब्लग्स नर्माल ब्लग्सआव गाज्रि कमेन्ट मालाबाबो होलांनो नाङा भिडिअ बानायग्राया एसे दिमागाव गाज्रि मोनो आरोना बे थांबाय आंनि प्रब्लेम सनाफोर ओमफ्राय जोबथारनायाव सावरायनाय दानि उरायबाय थानायखौ आं एसे सावरायनोसैलाय आंनि दिमागाव फैनायखौहाय भिडिअ नायनाय कमेन्ट नायनाय बेमारा आंनावबो दङ नालाय सनिया कुइना माथो जोंहा बै निग्र'जों थांफिनसिगोन सनाफोर आं सोरनिबा भिडिअनि कमेन्टआ बिदिसो मोनबाय आरोना मालाय निग्र'जोंसो थांफिनसिनो सनिया कुइना बे बर'खौ नांलानो बर'नि बिदिखौ नांलानो बावसो एकदम जाद आरोना सनाफोर मा जालायखो बिस्रा मानो खायफा मानसिफोरा एसे गोजौ लेभेलाव थांखानाय मानसिफोरा मानो थाखाय मा होनो गावनि पार्सनेल लाइफखौनो गोदाव सोराव शेयार खालामनानै लायो फालाय बिसि फिसायनिखौ बिदि शेयार खालामनानै लाजाबाय नामा दाख्लै थांबाय जरासे मालाय दा मिलायफिनबाय चुप चापेर ओमफ्राय दा ओंखारलायबाय नै जरासे बेखौबो दा मिलायफिननायखौ ना निमाहा बिनाय थायो ना मा पस्ट होयो बेखौ जों बायदि नेनानै थानोसैलाय आरोना गोदाव सोराव नै रायनोबा बेफोरबायदि माबायावसो रायहैनांगौ एसे गाज्रि कमेन्टखौ बेफोराव गारना होयो गावनि पार्सनेल लाइफखौ ससियेल मिडियायाव होयो ओमफ्राय आरो शेयार खालामनायखौ सोरबा दाय जायो आरोना थ' गावनो मालाय उरा बाथरि खालामनानै लाखाबाय थ' नों आंहा साननायफोरखौ एसे रागा जोंदों माबादों एसे
शेयार खालामलायनो हायो आरोना जों फिसा फिसायाहाय थ' आंखौबो दा सोरबा सोरबा रायलांदो मालायनि पार्सनेल प्रब्लेमाव नोंस्रालाय मा नांजालायखो होननानैहाय इउटुबार थाम्फैफोर होननानैहाय थ' थाम्फै होनो ना मा होनदो मालाय गावसोरनो फेसबुकफ्राव होनाय पस्ट खालामनाय माने मा बयनोबो फोरमायजोबनायसो बियो नङा होमबा थ' एसे माइन्डलेस मोनो आङो बेफोरबायदि खामानिखौहाय माने हाला खोमा निजा सल्भ खालामनो ओमफ्राय सोरबा मोजां सलुसन हरगोन खोमा साननानैसो पस्ट होयो ना मायोथाय ना मा साननानै होयो जों बेफोरखौ मिथिला आरोना आं मिथिनाय बा नुनायावथ' सनिया कुइना मा बे एसे आगोलाव मोसा होबाय थायोमोन भिडिअ फेसबुक आरियावहाय ओमफ्राय उनावहाय मालाय इउटुब चेनेल खुलिनाय लोगो लोगो मागो थांबायानो मालाबानो लागाव आरोना बै निग्रो फंबायजों जोंहा बोरै गारलायनाय बेखौ खिथानाय मानायावनो मालाय मानसिफ्रा जा अनसायलांबाय गोजौ जालांबाय इसिबां मोजां पाब्लिक नों आंहा अनलांनानै थुखैलांखानायफोरा मानो बिदि गोदाव सोराव माने साना हसिया पस्टफोरखौ होयो नङा होमबा सनाफोर जोंफोर फिसा फिसौआनो जानला माला पस्ट खालामनो समायबावोसो गोदाव सोरावफ्रा आरोना मोनथिया हसियाफोरासो बाट बिसोर एकदम अननानै गोजौ लेभेल लांजाखानाय मानसिफ्रा मानो गावखौनो बिदि खालामनानै लायोथाय आं बेखौ बुजिना मोना आरोना आंनिबा बेफोर एकदम मोजां खामानि नङासो माने एनिवे बिसोरखौ बाद होदो आं एसे दिनै थब्राखौ देखायफिननोसै नोंथांमोन देखायफैबाय साननायखौ एसे फोरमायनोसै होननानै फोरमायफैबाय थ' गाज्रि मोननांला जायफोर आंनि बेखिनि ब्लगसखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच